गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। बावैसो साननि सिगांनिफ्राय बिटिआरनि सिङाव इभिक्सनखौ लानानै मुस्लिम हारिनि सुबुंफोरा धरना हाबाफारिखौ लाबोगासिनो थाबाय थानाय समावनो हरखाब बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया बड'लेण्ड गेस्ट हाउसआव एबिएमसु आरो सानैसो इन्टेलेक्सुयेल सुबुंफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावराय जथुम खुंफुंलाङो। बेवहाय बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा रोखा रावजों बुङोदि आथिखालाव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिजों सालायजानाय सरकारा सोरखौबा इभिक्सन खालामना हाराखास्ति खालामनायनि जेबो थांखि गैया। मानो होनोब्ला बिटिआर ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि हानि मोनथायनि रैखाथिनि थाखायसो बिटिआर सरकारा लेन्ड मेला खुंफुंलांदोंमोन। नाथाय 2019 मायथाइयावनो प्राय 70,000सो नखरफोरखौ इभिक्सननि मोनसे फारिलाइ होदोंमोन आरो बे फारिलाइखौ बेस खालामनानैनो एक्सन टेकेन रिपर्ट नागिरदों होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। आरो ग्रेजिं रिजार्भफोराव सरकारा जाबायदि आयेननि गेजेरजों नायनानै गबखौ मावनो बिथोन होगोन बेबायदिनो गबाबो मावनो गोनां जायो होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। आरो बिथाङा बेखौबो बुंबावोदि 24 आगस्ट खालारखालि जा सेकेन्ड हियारिं दङ बेवहायनो बैफोर गासिबो रोखा जागोन होननानै। मैया नगावनि बारग' एमपि राजिन गहाया बिजेपि राजखान्थि हान्जाखौ एंगारो आरो एंगारनाय लोगो लोगो बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै माखासे बाथ्रा बुङो। बिथाङा हेमन्त बिश्व शर्माखौ असमियाफोरखौ रैखा खालामनायनि मुङाव गुबुन माबा माबि खामानिसो मावनो नागिरदों नामा बेखौ सन्देह खालामो आरो बिथाङा शर्मा बिथांखौ सोंलु दैखाङोदि थारै बिथाङा असमियाफोरखौ रैखा खालामनायनि थाखाय सानदोंमोनब्ला मानो 20 बोसोर असमियानि खुंथायाव फैबाय थानाय नगाव समस्तिखौ आजमलनो गथायनो नागिरदों। रिडिलिमिटेसन ड्राफ्ट रनसायनायावबो बिथाङा गावनि गोसो बायदि आरो आरएसएसखौबो बिथांनि समावनो फोजोबस्रांनायनि खैसार सानाय बायदि मोनदों होनना गहाय बिथाङा रोखा रावजों फोरमायो। मैया भारत सरकारा सिम कार्डनि सायाव मोनसे गिदिर थांखि लानानै फैबाय। सिम कार्ड फाननायनि लाइसेन्स आरो पुलिस भेरिफिकेसन गैयाब्लासिनो थारै सोरबाफोर सिम कार्ड फानोब्ला बिथांनि सायाव 10 लाख रांनि जुरिमाना खालामनायनि थांखि फोसावो। सोरबाफोर जिअ सिम बाहायग्राया 2,999 रांनि रिचार्ज खालामो अब्ला बिथाङा फुरा बोसोरसे सानफायाव 2.5 GB डाटा 100 SMS सुबिदा मोननायनि खौरां फोसावो। मैया भारतनि रांखान्थि बिफानाव थानाय मन्त्रि निर्मला सीतारामनआ फोसावना होयोदि भारतनि रिजार्भ बेंकआ मोनसे मिशननि गेजेरजों जायफोर एकाउन्टनि बिगोमाया थैलांबाय आरो उत्तराधिकारी गैयिनि थाखाय बिथांनि रांखौ दिनैसिमबो दिहुननो हायाखै बेबायदि लाख लाख एकाउन्टनि बिगोमानि रांखौ दिहुनना होनो थाखाय सरकारा गेदेर थांखि फोसावो। बेनि थाखाय नैबे गाहायनि वेबसाइटआव गिबियाव थांग्रोनो थाखाय बिथोन होयो। आथिखालाव रादाब बिलाइ आरो खौरां बिजों नायनो होनना मेगन फिदिंब्लानो मेगनाव गोग्लैनाय मोनसे नुथाया जादों एन्टि करापसननि आखायाव एरेस्ट। मैया हाफ्लंआव एन्टि करापसननि मोनसे हानजाया एक्जिकिउटिभ इन्जिनियार मनीष कुमार शइकिया बिथांखौ जेब्ला बिथाङा सासे सुबुंनिफ्राय 10,000 रां घुस लाबाय थादोंमोन अब्लानो बिथांखौ हमनो हायो आरो हमनाय लोगो लोगो बिथांनि न'निफ्राय गोबां लाख लाख रां जब्द खालामनो हायो। मख'थावनादि बिथांनि न'आव थानाय रांफोरखौ साननो थाखाय बेंकनिफ्राय रां सानग्रा मेसिन लाबोनो गोनां जादोंमोन आरो बेगै बेग रां दैखांना एन्टि करापसननि हानजाया मेंग्लिदोंमोन होनना सुलुङा फोरमायो। मैया हरनि 10:11 लाटाम एयारलाइन्सआव मोनसे सोमोनांथावना जाथाय जालांदोंमोन। सासे 25 बोसोर रोंगौथि गोनां पाइलटनि जिउआ उरां जाहाज सायावनो हार्ट एटेक जाना जोबस्रांलाङो। केप्टेन इभार एन्डर बिथाङा जेब्ला 271 सा सुबुंफोरजों लोगोसे मियामीनिफ्राय सेन्टिकासिम दावबायलांदोंमोन अब्ला बिथांजों एसिस्टेन्ट पाइलट हिसाबै सासे नार्स आरो 2 डक्टर दङमोन। पाइलटआ जेब्ला वाशरुमाव हाबहैयो अब्ला हरखाब हार्ट एटेक जायो आरो लोगो लोगो डक्टरफोरा बिथांखौ रैखा खालामनो नाजायो जायनि थाखाय उरां जाहाजखौ बानामिस्टिनि टकियाम इन्टारनेशनेल एयारपर्टआव बाहोदोंमोनब्लाबो केप्टेननि जिउखौ रैखा खालामनो हायासै। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम आंनि रादाबखौ नोंथाङा खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आंनि गोदानथार एसपि बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालामनो गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै गोजोन्थों।